ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा लोगोफोर, बयनिसिमबो आंनि अन्नाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। गिनाया जोंनि जिउनि मोनसे गोथौ गोसोआरि मोन्दांथि। गासैबो मानसियानो गिनायखौ मोनदांनो मोनो। जेरै माखासे गथ'फोरा खोमसिखौ गियो, फरायसाफोरा फेलें जानायखौ गियो, बिमा बिफाफोरा गथ'फोरनि उनखौ लानानै गियो, बैसो जानाय सुबुंफोरा बेराम आरो हारसिं मोननाय जिउखौ लानानै गियो। बेबादिनो जों गोबाङानो नेवसिजानाय, सोंखारि जानाय, थाखा फैसानि जाहोन आरो उननि जिउखौ लानानै जोंनि जिउआव गिनाय फैयो। सासे मानसिया थारैनो बुंदोंमोन, "मानसिनि गोहोआ गिनाय गैया बे नङा, नाथाय बेजोंनो माबोरै सोलियो बेसो मानसिनि गोहो।" जों इसोरनियाव फोथायग्राफोरनि गोहोआ गाव गावनिफ्राय फैया, नाथाय अनसुला इसोरनिफ्रायसो फैयो। बेनिखायनो बे देवबारनि इसोरनि रावफोरा खनले खनले एखे खौरांखौनो जोंनो फोरमायो। बेनो जाबाय, नोंसोरो गिनो नाङा एबा नोंसोरो दागि। गाहाम बाथ्रायाव फोरबु जिसुआ खनथाम बुङो ने, दागि। फोरबु जिसुनि खनले खनले बुंनायनि जाहोना बेनो, मानोना बियो मानसिनि गोसोखौ मोनथिगौ। बियो मोनथिगौ जे गिनाया जोंखौ सासे पारालाइज एबा थाबायनो हायै सुबुं बादि खालामनो हागौ, सिरियै जोंनि फोथायनायखौ थौले खालामनो हागौ। फोरबु जिसुआ गावनि सोलोंसाफोरखौ बे संसाराव दैथायदोंमोन, जाय सोलोंसाफोरा जेब्लायबो गनायजानाय नङा एबा गुबुन सुबुंफोरजों बरायजानाय नङा। सोलोंसाफोरा हेंथा, बुजिस'जायै आरो नाख्रेबजानायखौ लोगो मोनगोन। अब्लाबो फोरबु जिसुआ बिसोरखौ बुङो, "नोंसोरो दागि।" मानो? मानोना बिसोरो माब्लाबाबो हारसिं जानाय नङा। इसोरा जेब्लायबो लोगोसे दङ। सेथि लाइजामाव जोङो नाबि जेरेमायाखौ नुनो मोनो। बेबादिनो बियो इसोरनि नंगौखौ फोस्रावनायखाय गोबांथार दुखु खस्थ' सैसोनांदोंमोन। गोबांथार सुबुंफोरा मुगैदोंमोन आरो बिनि हेंथायै गोबाङानो गसंदोंमोन। नाथाय नाबि जेरेमायाया इसोरनि खामानिखौ मावनायखौ नागाराखैमोन, मानोना बियो मोनथिगौ इसोरा बेजों लोगोसे दङ। बियो गोहोजों फोस्रावदोंमोन जे इसोरा आंजों दङ, बयनिख्रुइबो देरसिन देरहासारगिरि बादि। जोंबो माब्लाबा समाव जोंनि जिउआव जेंनाफोरखौ लोगो मोनो ना, नाथाय जोङो गोनो गोथो जायो, नङासै? गुबुननि गाज्रि बुंनायखौ साननानै जोङो नंगुबैनि थाखायब्लाबो गसंनो बोलो गैया जायो। नंगौखौ बुंनांगौब्लाबो जोङो सिरियै थायो, मानोना जोङो सोमोन्दोफोरखौ बायफ्लेजानो गियो एबा मान सन्माननि थाखाय सानो। नाथाय नाबि जेरेमाया जोंखौ फोरोङो ने, जों जेब्ला इसोरनि थाखाय गसङो, नंगुबैनि थाखाय गसङो, अब्ला इसोराबो जोंनि थाखाय गसङो। नैथि लाइजामाव गोथार फावला जोंनो मिजिंखौ होयो। फोरबु जिसुनि गेजेरजों पाप आरो थैनाया जिउनि जोबथानाय सोदोब नङा। फोरबु जिसुआ गोदान आदम, जाय जोंनियाव जोबनो गैयै जिउनि बोरखौ लाबोबाय। फोरबुआ गावनि सिखांफिननायजों दिन्थिबाय, जाया जोंनि देरसिन गिनाय, बेनो जाबाय थैनाय, बेयो जोबथानाय नङा। लोगोफोर, गिनायनि रोदाया गोमाजानो गिनायाव सोनारो। जेरै देहानि थाखै, आंगो सुबुंफोरनि थाखै, साख्रिनि थाखै, मान सन्माननि थाखै जोंनि जिउखौ गोमाजानो गिनायाव सोनारो। नाथाय फोरबु जिसुआ जोंखौ गोसोखांहोयो, दिनै जोंनि जिउआ अनसुला बिफा इसोरनि आखायावसो। गिनाया जोंनो गोजोननायखौ होनो हाया। बेखौ फोरमायनो थाखाय फोरबु जिसुआ गाहाम बाथ्रायाव मासे बेसेन गैयै सखा दाउसेननि उदाहरणखौ लानानै बुंदों। बै समाव जिहुदिफोरनि हारिमुआव बे सखा दाउखौ गोरलै आरो बेसेन गैयै साननायजों बाजाराव फाननाय जायोमोन। नाथाय फोरबु जिसुनि बादिब्ला बे उन्दै दाउसेनखौब्लाबो। बिफा इसोरा जोथोन लायो आरो मोनथिगौ, एरैनो गोग्लैनानै थैया। अब्ला जिसुआ बुङो ने, नोंसोरो बै सखा दाउसेनफोरनिफ्रायबो बेसेन गोनांसिन। इसोरा बे उन्दै सखा दाउखौ जोथोन खालामोब्ला जोंलाय मानसिसो, जोंखौ बिफा इसोरा बांसिनै जोथोन लायो, मानोना जोङो बिफा इसोरनि फिसाफोर। आरो जोंनि खर'नि खानायफोराबो इसोरनियाव हिसाब दङ। बेनो जाबाय, जोंनि जिउआव जेबो बारग'आ, इसोरनि अननाया जोंखौ नायबाय थायो। अनजाग्रा लोगोफोर, बिफा इसोरानो जोंनि जिउनि हान्थिनायनि दैदेनगिरि। जिउआव जेंनाफोरा बारहुंखाफोर बायदि फैनो हागौ, हेंथाफोरा फैनो हागौ, आनजादफोरा फैनो हागौ, नाथाय गोसोआव लाखि, इसोरजों थानानै जिउआव आगान सुर आरो इसोराबो जोंजों थाफागोन। दिनै जोंनि बुहुमाव नंगौनि थाखाय गिनो रोङै सुबुंफोरनि गोनांथि, दुथांफोरनि थाखाय नङा, नाथाय फोथायग्रा, जाय सुबुङा फोरबुखौ साखि होग्रा, अननायजों, नंगुबैजों, निमाहा होनायजों आरो अनफावरिजों। खृष्टनियाव अनलायग्राफोर, जेब्ला गिनाया जोंखौ हमो, अब्ला जों गोसोखांदिनि फोरबु जिसुनि बुंनाय रावखौ, नोंसोरो दागि। जेब्ला जोंनि उन जिउखौ बुजिस'नो हाया, अब्लाबो बिफा इसोरखौ फोथायदोनि। जेब्ला सैसोनांगौआ जोंनि जिउआव फैयो, अब्लाबो जोंनि फोथायनायाव हमथानानै जोंनि जिउखौ खुंदोनि। फोरबु जिसुनि अननाया जेब्लायबो जोंजों थागोन। आमेन।